सोरांजिला थुक्राझार बर' बेप्टिस्ट गिर्जा गौथुमनि 90थि बोसोरारि जथुम्माया थांनाय 7 फेब्रुवारिनिफ्राय 8 आरो 9 फेब्रुवारिसिम खुंफुंजागोन। बे हाबाफारिखौ रंगिना संगिना साजायनायजों मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियावनो इसोरनि राव फोरोंनो आलासि महरै बाहागो लायो नागालेन्ड डिमापुर सासेखां बेप्टिस्ट गिर्जानि गाहाय पास्टर रेभारेन्ड डक्टर बनी रेसु, अस्ट्रेलिया बेप्टिस्ट मिशननि एशिया इंटरकालचारेल मोबिलाइजार डक्टर रेमा चाकचुआको, लोगोसे बड' इवेंजेलिकल लुथेरान गिर्जानि बिशप राइट रेभारेन्ड एजाहाग मुसाहारिया खृष्टान धोरोमनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे थांनाय साननि जागायजेननाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आरो एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि, एमसिएलए प्रभात बसुमतारी मोनहा हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथिगिरि बिश्वजित दैमारी आरो मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया खृष्टान धोरोमनि सायाव गोबां गोनां बाथ्रा बुंथिदों। बोसोरारि जथुम्मा बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननि बानजायनायाव नोंथाङा दिनै बाहागो लाफैदों, मा बुंनो सानो? ना आङो बेवहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों जे माने जि बेसे बिनि जिथु आबहावा जिथु नुथाय आरो बेवहाय गासै माने रायजो राजाया जेरैबायदि फैनानै बाहागो लाफैदों। बे मोनसे धोरोमनि जथुम आरो धोरोमानोथ' जोंनि जिउखौ दैदेनो। धोरोमखौ नागारनानै जों माब्लाब्लाबो माने गावनि जिउआव थार लामाखौ नागिरनानै मोननो हाया। गतिके बे जथुमनि गेजेरजों आं सानो साफ्रोमबो सुबुङानो जोङो जिथु गेजेर गेजेर माने एसे एनै मालाबा बावनानै थानो नागिरो, मालाबा जोंना अहंखाराबो बांनो नागिरो। बेफोरो बे जथुम्मानि गेजेरजों जेब्ला खेबले जोङो जोंनि जिउनि सोमोन्दै इसोरनि सोमोन्दै बेवहाय जोंखौ जोंनि गोरों गोराफ्रा जेब्ला बुजायगोन फोरमायगोन, बेजों जों गावनि गोरोन्थिफोरखौ मोनदांनो हागोन आरो गेबेङै जोंनि जिउखौ दैदेनलांनो हागोन। दा जोङो मिथिगौ मोनफ्रोमनिबो धोरोमा सैथोखौ फोरोङो, नाथाय जोंनि गेजेराव मानसि हिसाबै माब्लाबा धोरोमखौ लानानै दाङाबाजि जानायखौ जों ना बेफोरो मा जायो माखासे मा होनो साननाय बुजिनाय बायदिसिनायाव गोरोन्थि। एक्सुवेलि धोरोमा गासिबनाबो एखे, बयबो इसोरखौनो सिबियो, नाथाय बे इसोरखौ सिबिनायनि बेलायाव गावबागाव माखासे नेम दं, माखासे खान्थि दं, बेल'सो जोंनि गेजेराव फाराग। गतिके बेखौ लालायनानै जोङो जेबो आसलते थरखा थरखि जानानै जेबो मुलाम्फा गैया। बे संसाराव इसोरानो आरो इसोरासो जोंखौ सोरजिदों आरो बयहाबो बेबायदि मोनसे फोथायथि दङ, नाथाय बयहाबो गावबागाव बेखौ फोथायनानै इसोरखौ सिबिनायनि आलादा माखासे खान्थिफोर दं आरो बेफोर खान्थिजों गावबागाव लाइनजों गावबागाव सिबिगोन। बेखौ लानानै जों रावखौबो जबरदस्तबो खालामनाङा बा गाव साननाय बायदि जाथारनांगौ होननानैबो जों साननो नाङा। अब्लानो बेबायदि माने धोरोमखौ लालायनानै नांलायनाय खमलायनाया बे गैया जायो। धोरोम सिबिनाया इसोरखौ सिबिनाय, धोरोमा जों होनाय नामल'। खृष्टानानो जा, हिन्दुआनो जा, बुद्धिस्टआनो जा, जियानो जायाथों गासिबनिबो बाथ्रायानो बेनो इसोरखौ जोङो मानिनांगौ, इसोरखौ जों सिबिनांगौ, इसोरखौ जों हामबाय होनांगौ आरो जोंनि जिउनि थाखाय इसोरनाव जों जेब्लायबो आर'ज गाबनांगौ, जाहाथे जोंनि खैदां खैफोद बायदिसिना बेफोर जानो गोनां माखासे माबाफोर दङब्ला बेफोरनिफ्रायबो जाहाथे इसोरा जोंखौ रैखाथि होनानै मोजाङै मोजां जोंखौ आवगायलांहोबाय थायो। लाइमोनफ्रा माबायदि बाहागो लानांगौ? लाइमोनफ्राथ' गासिबो माने बिसोरनो जिहेतु इयुन, गासिबखौबो हमथानांगौनि, ओंखायनो लाइमोनफ्रा गासिबो धोरोमनि बेलायाव बुजिनो मोनथिनो नाजानांगौ आरो गासिबो दिनै धोरोमाव जोंखौ मा फोरोंदों बेफोरखौ जोङो बयबो माने हागौमानि फरायनांगौ, बुजिनानै लानांगौ आरो अब्ला जोंनि जिउखौ जों बुजिनो हायो आरो जों मारै सोलिनांगौ बेखौ जों मोनथियो। अब्ला गाव गावनि जिउखौबो जोङो मोजाङै मोजां दैदेनलांबाय थानो हायो आरो इयुनाव बे लाइमोनानो जिहेतु माने गारजेन जाहैगोन, अब्ला इयुन जोलैफोरखौ आरो बेबायदिनो जोंनि बिमा बिफा, जोंनि सिगांनि सुबुंफ्रा जेरै दैदेनबोदों, बे लाइमोनफ्राबो उनावहाय जोंनि समाजखौ, जोंनि सुबुंफोरखौ, जोंनि इयुन जोलैफोरखौ मोजाङै मोजां बेबायदिनो धोरोमनि लामाजों दैदेनलांबाय थानो हागोन। दिनैनिफ्राय जागायनानै सानथामनि हाबाफारि लानानै बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि बानजायनायाव बा BBCAनि
बोसोरारि गुंगा 98थि जथुमा सोलिदों। बे जथुमानि गेजेरजों जोंनि बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि गेजेरजों दुलाराय मुलुगाव सान्थि फोरबो जिसुनि गेजेरजों फैनो हाथों, बर' समाजनि गेजेराव खौसेथि फैनो हाथों, बेफोर गासै हाबाफारिखौ लानानै इसोरनिसिम आरज गाबनाय खावलायनाय जोङो बिटिआरनि जानानै बिबिसि कमिटिनिसिम खावलायदों। गतिके बर' समाजखौ गोजौ बिथिङाव जुदि जौगाहोनोब्ला बर' हारिनि गेजेराव थानाय गासैबो धोरोमखौ लाफानानै जों जथायैनो आखाइ हमलायनानै आवगायलांनांगोन, होमब्लासो जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हागोन। आरो बेखौनो दिनै मोनफ्रोमबो धोरोमनि बर' फिसाफ्रा मिजिं खालामदों आरो थुबुर जानानै सावरायलायदों आरो जोङो आवगायलायदों। दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिया बिब्दिनो। धोरोमखौ लानानै दाङाबाजि थासारि सोमजिनो नागिरो। अहंकार आरो गावनि गोसोखौ हमथानो हायै माखासे गावनिल' सानग्रा मानसिनि थाखायनो धोरोमखौ लानानै समाजाव दाङाबाजि सोमजियो। आरो बे दाङाबाजिनिफ्राय जोङो हारिखौ रैखाथि खालामनोब्ला धोरोमखौ जोङो एक्सट्रा दोननानै समाज दानायनि बेबस्थाखौ जोङो सानखांनांगोन। आरो बेनि थाखाय साफ्रोमबो लेखा गोरों जानांगौनि गोनांथि फैदों। लेखा रोङै मानसिनि गेजेराव धोरोमखौ लानानै बिस सोनाया गोरलै, जायनि जाहोनाव लेखा रोङाबा बेफोरनिफ्राय जों गाव गावनो आन्ज्रायनानै थानो हायो। बेफोरबायदि थासारिया जोंनि बर' समाजाव दाजाथों, बेखौनो अबंलावरिनिसिम आरज गाबो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएसएसएफ का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहाय आं एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, वार्डआव मा जानाय, जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासिबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।